Hello guys, welcome back to my channel and my new video. So guys, दिनैहाय माने आङो सिगाङावनो होननानै दोनदोंमोन आरोखि ना आङो आंनि खानाय बोनायनि एक्सपीरियंस नोंसोरनो खिथागोन। गाइस मैं आप सभी को बोला था कि पिछले मतलब पहली वाली वीडियो में बोला था कि मैं जो भी मैं हेयर स्ट्रेट करती हूँ उसका जो भी मतलब एक्सपीरियंस है या फिर रिस्पॉन्स है मैं आप सबको दिखा दूँगी, ऐसा बोला था मैंने। लेकिन तब मैं हिंदी से नहीं बनाती थी वीडियो, तो आज हम मतलब मेरी पास ये आई है, मैं नीचे ये है मजा लगा मेरे से हेयर स्ट्रेट करने आई है ना चलो तो गाइस आज मतलब इसका जो भी हेयर स्ट्रेट करेंगे हम। ये देखो, फिर अभी हम धो लिया है, हेयर को धो लिया है और थोड़ा सा मतलब इसको सुखाना है और भी बहुत ज़्यादा थोड़ा सा ड्राई होने देना है अभी भी। तो हम तो बस आज की वीडियो को इन तक देखना कैसा होता है, मतलब हेयर स्ट्रेट होता है या नहीं होता, आप लोग देखो तभी पता चलेगा। तो गैस आप थोड़ा सा ड्राई करेंगे फिर मतलब हेयर को, उसके बाद हम अप्लाई करेंगे। मैं मतलब मेरे पास है मैट्रिक्स, हम मैट्रिक्स से हेयर स्ट्रेट करूँगी, मतलब जो भी क्रीम है हमारा वो है मैट्रिक्स। तो गाइस पहले देखो इसकी बाल कैसी है, मतलब थोड़ा अच्छा है लेकिन मतलब मोबाइल में तो बहुत अच्छा दिख रहा है गाइस, लेकिन यहाँ थोड़ा सा वो है फ्रीजी तरह तो, और इधर है इधर बाकी सब कुछ ठीक है गाइस। देखते रहिए गाइस कैसा होता है, रिजल्ट कैसा आता है। तो स्टार्ट करते हैं अभी क्रीम लगाना। गाइस देखो मेरी हेयर ग्लव्स कैसी है, उस ये जरूरी है गाइस, ये पहनना जरूरी है। ये सब करने के बाद देखो इस रबर लगाना पड़ता है, रबर इधर बेलेग और इधर बेलेग। गाइस दायो खानायखौ एसे खालामनानै बेयाव मुलिखौ एप्लाइ खालामसै आरोखि ना। मिन्थिखायो नोंसोरो नुखांखाबायबो जानो हागौ, जेरावबो बिदिनो खालामखायो, ओमफ्राय बिदिखौनो खालामबासो जाखायो आरोखि ना गाइस। ओमफ्राय दायो होबाय थानोसै, ओमफ्राय बिदि खालामनानै होनोसै एसे लानांगौ आरोखि ना। ओमफ्राय खानायखौ एकदम मोजाङै माबानांगौ, जेरै आं खालामदों बिदिनो आरोखि ना। गाइस दायो नायलांबाय थादो रिजल्टखौ माबोरै जायो, ओमफ्राय लाइक खालामबानो जाबाय भिडिअखौ लाइक खालामथारा गावसोरा आयदै, आरो जायफोरा चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय। So guys फुनखांबाय नै क्रिमखौ, फार्स्ट क्रिम, ओमफ्राय दसे दोनथ'नोसै बेखौ, माने बन बायजासिम आरो माने थैजासिम खानायाथ' थैनो नांगोन ना, दसे नेनोसै दायो। इस गरमनि हालोदा गैला गरमा कारेन्टबो गैया गाइस, मा जागोन दा खानाय बोनायाव कारेन्ट थांना होनांगौबाथाय सलाराबो बोनो हाया। खानाय माबानाया मा होनोमोनलाय, खानाया जाबायमोन आरोखि ना, सुबायमोन, ओमफ्राय कारेन्टआनो फैयाखिसै, अखा खोरोमलायबावबाय, ओमफ्राय दिनै जानाय नंलाबाय। नेक्स्ट टाइम माबानोसै, ओमफ्राय नै खामानि मावगासिनो ओरैजाय। दिनै थांगोन ना बिसोरो मिस्ट्रिफ्रा बिसोर खालामनानै। थाबायला माबायदि मोनदों दायो? जानला मोनलासो दहाय मोजांथारसोमोन रा बुस्थुफ्रा, ओमफ्राय बेयावथ' नै लांसै सना ओरै फैलाय, माबा सोंनां ओरै फैलाय, मा खालामनो सानदों हायाव मानो जिरायखो हो, जिरायजादों बिमाजों। गाइस नै दे न' नायनो फैदों आरो आयंमोनहा, आबैयाबो नै फिलाप जाजोब्बाय, आबैया गियोनो जाहैदों खोमसिखाय हाबनो।
देनांबो गिफैगोनसो नामाथाय जाबाय बेलाय सैमायासो हा बिंदास तो गाइस देखो देखो अंदर ऐसा है और यहाँ पर क्या है यहाँ पर क्या है यहाँ पर क्या है मैं बाद में बताऊंगी जब ये हो जाएगा तब इसको तो पता ही है मेरा रूम है गाइस देखो और इधर आने के बाद इधर है मेरा जो क्या बोलते हैं इसको वॉशरूम देखो गाइस व्यू इधर से भी और इधर से गाइस ने देख रहे ऐ दिनै रबिबाराव स्कुल दं ए रबिबारबो फट' खेबो आबैया दिनैसो गाखोनायदों आरोखि ओमफ्राय सान्दुङा बब सोरखिजोबखायो माबायदि गाखोनो मोजां गाखोनो मोजां जाबाय स' गाइस मैयाथ'हाय मा होनोमोनलाय मने ओंखाम आंबो जाखांबाय दासो जाखांदों ओमफ्राय गाइस मैयाहाय बेलानि खानायखौ बोजोबनो हायाखिसै आरोखि कारेन्टआनो फैयाखिसै ओमफ्रायहाय माब्लाबा बोफिनसै आरो गाबोनफोर बोनाय जागोन ना आंबो गाबोन खिथासै गाइस ओमफ्राय दायो नै बाजै मोनफैनानै दङ नै आलासिफोरा दासो नेबाबो हाया बिराद मोजाङानो दारि जाजोबखो ओमफ्राय एसे मिलायो नुदों फ्रेन्ड्स नुदों खोमा एरबाय दारि जोबसै मा सिरप फुनखोथाय ओमफ्राय मुथु बिमाया बामनो हानाय नंलाय ओइ आंखौ दाला आजा नोंलाय आयु नै इण्डियाननि आलासिफोरा बेबायदिनोखा आदै माबा नायखौ मा भिडिअ'सो खालामदों आजिनो नायखोबायबो नोंहाबो जादों नोंबो जों लोंदों नामा सानबा खमनि ना मोनगोन ना लोमजाना गैया अखाया नै सारसनजोब्बाय जेबो नङाब्रा नै ओरै आंनि ओंखाम जायाखै ए उन्दैफोरसो जादों देरथिङालाय देरथिङा ए ओइ नै माबा नुगासिनो नै ए यार गाइस आज भी मतलब मेरा जो भी है आज भी एक कस्टमर आया था मतलब हेयर स्ट्रेट करवाने के लिए आया था लेकिन गाइस बारिश और बिजली की वजह से आज भी नहीं हो पाया बहुत ही बुरा लग रहा है यार मतलब बहुत दूर से आया था और रुकने वाली है रात को तो नहीं कर सकता ना गाइस बहुत मतलब कारण बिजली की बहुत प्रॉब्लम है यहाँ पे तो नहीं कर पाऊँगी आज भी तो देखते हैं गाइस आज तो नहीं कल देखते हैं कल चले जाएगी तो बहुत बुरा लग रहा है मैं नहीं कर पा रही हूँ इसलिए नहीं क्योंकि बहुत दूर से आई थी और नहीं कर पाए इसलिए दुख हो रहा है गाइस बेचारा गेम गेलेगासिनो ओमफ्राय नै जायगाया लाजाला बे गारि सोग्रा सोनानै बेयावनो दोनफैनांगौ उफाय गैया उन्दुबाय आजाया मबाइला नै माबाजोब्बाय बारसावजोब्बाय ओंखाम जानोसै गाइस एकदम अखा हाबाथाय नोगोद लेथ्रा जायोलै जायगाया हेलौ गाइसमोन जोंहा थांनोसै थांनो ओंखारबाय जोंहा दा नै देलाय खुगाखौल' सोमावो एखमबा ज' ओंख्रिफ्रा गाइस नै दासो मुलि फुनखानो कारेन्ट फैनायखाय फुनबाय आरो ओमफ्राय गोलावथार दासो हादों 4टा जाखाबाय पिंकी स' गाइस माने बाजै मोनाबो थांबाय आरोखि ना ओमफ्राय खानाय बोनाय माबा मुलि फुनबाय होननानै आङो जेबो भिडिअ खालामनो मोनाखिसै माबालायबायसो थांगलायबायसो ओमफ्राय मोनाखाबायबो बारा भिडिअ खालामनायबो जायासै आङो बाजै मोनखौ ओमफ्रायो होनबाबो गाइस
माने बिनि रिजाल्टखौ आङो आंनि इउटुबनि सर्टआव हगारगोन आरोखि ना नोंसोरो नायनो गोसोबा नायहैबानो जाबाय आं हगारगोन माने उनाव हगारगोन आं बे भिडिअखौ नोंसोर नाय बिनि उनाव हगारगोन आं ओमफ्राय गाइस मा होनोमोनलाय दिनैनि भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय थेंक इउ स' माच नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनगोन बाय बाय